खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव सासे लाइमोन दैदेनगिरि जाय लाइमोन दैदेनगिरिया बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथाङानो सरकार दाखागोन बेखायनो आङो इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव जगदान जादों होननानै बिबुंथि होदों गिबियावनो बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंग्रो हाग्रामा सारा सरकार दामोनथाय आं आरो इउपिपिएल जइन जादों बेनिफ्राय आरो दिनै बिपिएफआव जइन जाहैबाय आं दिनै नंगौ बे समाव मसलपुर ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे गेदेर खहा मसलपुर ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे अर्गेनाइजिं सेक्रेटारि निपन बर'आ बे समाव इउपिपिएल नागारबाय आरो इउपिपिएल नागारनानै बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय आरो जगदान जानायनि सिगाङाव बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारियानो सरकाराव फैखागोनखाय बे समाव इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव जगदान जाफैबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निपन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव इउपिपिएलआ नांगौ बायदि बे समाव आंनो थामहिनबा बे समाव जाखिनि बिथांमोननो बिथांखि होदोंमोन थांखि बिथांमोननो होदोंमोन जे बैफोरखौ मावफुङैनि थाखाय आङो इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफ राजखान्थियाव जगदान जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निपन बर' बिथाङा बावैसो सान सिगाङाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादोंमोन आरो जगदान जानानै नांगौ बायदि रादाय होनाय बे रादाय होनायखौ मावफुङैनि थाखाय बिथाङा इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव जगदान जादों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथां निपन बर' बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङानो सरकाराव फैखागोनखाय आं बे समाव इउपिपिएल नागारनानै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैबाय होननानै बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो मोनसे मसलपुर ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि अर्गेनाइजिं सेक्रेटारि निपन बर' बिथाङा बे बिथांनि जे इउपिपिएल नागारनानै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय बे जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों आंखौ इउपिपिएलआव जइन खालामदोंमोन खिन्थु जिखिनि आसा होदोंमोन बेखिनि दिनै मोनसेबो जेबोखौनो मोनाखै खिन्थु जिखिनि आसा होदों बे बुस्थुआ एख' मोनसेबो दिनै जेबो गैया एकदम जिर'सो सोलिया दिनै हाग्रामा सारा सरकार दामोनथाय आं आरो इउपिपिएल जइन जादों बेनिफ्राय आरो दिनै बिपिएफआव जइन जाहैबाय आं दिनै आंनोथ' रावबो थांफाखायाखै आं हारसिं थांदोंमोन दिनै खिन्थु आंदो फैफिनबाय 10 जनसो फैफिनबाय इउपिपिएलआव आङो माबायाव दङ ओरैनो अर्गेनाइजाराव दंमोन ब्लकआव मसलपुर ब्लकआव इउपिपिएलनि दिनैथ' जिखिनि नुबाय दङ बिपिएफआवनो दिनै गासिबो खौसेखौ नुगासिनो दङ दिनै इउपिपिएलआथ' दिनै खहा जागासिनो दङ आरो दिनै आंखौ इउपिपिएलआव जइन खालामदोंमोन खिन्थु जिखिनि आसा होदोंमोन बेखिनि दिनै मोनसेबो जेबोखौनो मोनाखै खिन्थु जिखिनि आसा होदों बे बुस्थुआ एख' मोनसेबो दिनै जेबो गैया एकदम जिर'सो सोलिया दिनै हाग्रामा सारा सरकार दामोनथाय आं आरो इउपिपिएलआव जइन जादों बेनिफ्राय आरो दिनै बिपिएफआव जइन जाहैबाय आं दिनै आंनोथ' रावबो थांफाखायाखै आं हारसिं थांदोंमोन दिनै खिन्थु आंदो फैफिनबाय 10 जनसो फैफिनबाय इउपिपिएलआव आङो माबायाव दङ ओरैनो अर्गेनाइजाराव दंमोन ब्लकआव मसलपुर ब्लकआव इउपिपिएलनि दिनैथ' जिखिनि नुबाय दङ बिपिएफआवनो दिनै गासिबो खौसेखौ नुगासिनो दङ दिनै इउपिपिएलआथ' दिनै खहा जागासिनो दङ आरो दिनै मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं
आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।